चिरां जिल्ला साफागुरि इउएन ब्रह्म फरायसालिनि डाइरेक्टर रोहोसा ब्रह्मनि बाख्नायजाथाव हाबा। इं 2018 मायथाइयाव एसएसएलसी आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय खुंग्रिं ओनसोलनि जितेन बसुमतारिनि फिसाजो जामिनी बसुमतारिया नखरनि हालोदा मोजां नङैलाय गोजौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय राहा गोथे जानानै थानांदोंमोन। बिथांनि बेबायदि खौरांखौ खोनानानै खुंग्रिं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ लाहोनांगौनि नोजोरजों जामिनी बसुमतारिखौ चिरांनि साफागुरि इउएन एकाडेमि बिथोनगिरि बेंटल गेट सुदेमपुरि गामिनि थागिबि रोहोसा ब्रह्मजों रायज्लायनानै दोनहैनाय जादोंमोन। बेबायदिनो बेंटल गेटनि सौरभ सिटी हिउमेन रिसोर्स एसएस गोजौ फरायसालिनिफ्राय एसएस आनजादखौ सेथि मासि आवग्रिनानै आनन्दराम बरुवा बान्थाबो मोननो हायो। आरो बङाइगाव कलेजाव एडुकेसन मेजर लानानै बिए आनजादखौ सेथि मासियाव आवग्रिनो हाबावदों होननानै फोरमायथिदों। बे रंजाथाव आरो बाख्नायजाथाव खौरांखौ मोननानै फिन खनसेबाव खौरां लाहैनायजों लोगोसे मान बावहोयो खुंग्रिं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा। आङो थांनाय 2018 आवहाय मेट्रिक पास जानायनि उनाव खुंग्रिं इउनिट एबसुनि बानजायनायावहाय बिसिम सफैनाय जादों। आङो आदै रोहोसानि हेफाजाबजोंनो मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो हादों आरो 2020 आव आङो एचएस खौ फार्स्ट डिभिजन खालामदों। दा बङाइगाव कलेजनिफ्राय आङो बिए खौ एडुकेसन मेजर लानानैहाय 6.84% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों। आं सामफुर बालाबारि गामिनि खुंग्रिं ओनसोलनि। बाबानि नामा जितेन बसुमतारि आरो आइनि नामा जोंख्लि बसुमतारि। बे नोंनि बे एचिभमेन्टआव मोनसे जाफुंसारनायाव दा गोसोखौ माबायदि मोनदों? आं मोजां मोनदों आरो इयुनाव लासैनो आङो गोजौ सोलोंथाइखौ लाबावनो थाखाय नाजागोन। ओरैनो मा थांखि दं? मा जानो थांखि दं? थांखियाथ' जेनेबा टिचिं लाइनावमोन, ओमफ्राय दा एसे आलदायावबो गोसो जादों आरो एसे ट्राइ खालामसै। नोंथाङा बेवहाय 2018 मायथाइनिफ्रायनो फैनानै बेवहाय गोजौ सोलोंथाइखौ लानो हाबाय। दा नोंथांनि बे एचिभमेन्टआव नों सोरखौ साबायखर बावनो सानो? आङो खुंग्रिं इउनिट एबसुनि आदामोनखौ आरो आदा बिजेनखौ स्पेसियेलि आरो आदै रोहोसा आरो जोंनि मादैखौ आरोना मादै कृष्णा बसुमतारिखौ। माबायदि सापर्ट खालामदों बिसोर नोंनि फरायनायाव? आंनि फरायनायावथ' गोबां थुलुंगा मोनदों आङो आरो गामिनि मानसिफोरनिफ्रायबो बयबो माने मोजाङै फरायनो थाखाय थुलुंगा होबाय थादों आंखौ। आरो आंनि मादैयाथ' बुंबाय थाखायोआनो मोजाङै फरायनो सोमोन्दै आरो खामानि दामानियावबो हेल्प खालामखायो। साबैसे बिदा फंबाय दं? आंना न'आवथ' बिनानाव सासेल' दङ आरो बावबो फंबाय सासे। नोंथाङा दि जामिनी बसुमतारिखौ 2018 मायथाइनिफ्राय लानानै नैबे मायथाइसिम नोंथाङा सासे गावनि गोसो गोरबोजों दिनैहाय अननानै सासे सुबुंखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद होबाय। दा मा बुंगोन बेनि सायाव? गिबियाव दिनै जामिनी बसुमतारिया बिए आनजादाव एजुकेसन मेजर लानानै फार्स्ट डिभिजन उथ्रिनायखौ खुंग्रिं दालाय इउनिट एबसुनि आरो खुंग्रिंबासिनि जानानै बरायफैनायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो गोजोननाय बावदों। आरो बेबायदि सासे मानसिया मोजां सोलोंथाइ लानो हानायखौ गोसोखांनानै बरायफैनायखौ आं जोबोद थुलुंगानाय हाबाफारि होननानै आं सानदों आरो बेखौ जोंनो समाजाव नांगौ, बेखौ जोङो लांबाय थानांगोन। आरो आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जाय मोनसे कमिटमेन्टजों बे गथ'खौ आं लानानै फैदोंमोन 2018 आव। बिनिफ्राय जोंनि बेंटल गेटआव थानाय फरायसालि सौरभ सिटी हिउमेन रिसार्च हाइ स्कुलाव बेवहाय पिअ'खौ उथ्रिसारदों आरो आसाम सरकारनिफ्राय बान्थाबो मोनदों, गंसे स्कुटिबो मोननो हादों। आरो बिनिफ्राय गोजोननायजोंनो बङाइगाव कलेजाव एडमिसन लानो मोनदों एजुकेसन मेजर लानानै आरो फरायदों आरो नै दिनै माने फार्स्ट डिभिजन 6.84% लानानै उथ्रिनो हादों। दा बेवहाय निस्सय आंहाबो गोजोनदों। आं जाय खोथाखौ होनानै लाबोदोंमोन बे गथ'साया दिनै साक्सेस जादों। आरो बे गथ'साया ओरैबायदि मानसि, बियो माने फरायनाया गिबि माने फार्स्ट बियो फरायनायखौ ओरैबायदि गोसो होनानै फरायो, खस्थ' खालामनानै फरायो आरो न'खरनि जि खामानि
बेखौबो बियो मावदों सोलोंदों आरो जायखौ जोंबो रायदों बुंदों बोसोन होदों बेबायदिनो बियो शिक्षाखौ लानो हादों। दिनै बियो सासे जाफुंसार फरायसा जों बुंनांगोन आरो बियो सासे जाफुंसार फरायसा जानो हाबाय खारन बे गासै प्रब्लेमखौ बियो सहायनानै उथ्रिसारनानै दिनै सासे लेखा गोरों सारियाव गावखौ दिन्थिनो हाबाय आरो बिनिफ्राय गोजोनथावसिन आरो जोंहा जेबो बाथ्रा गैया। जों गुबुन जेबो होनो हायाखै अब्लाबो जोङो फरायनायनि बेलायाव जि बोसोन होनांगौ जि गाइड खालामनांगौ गावनि फिसाखौ जेरैबायदि थुलुंगा होनांगौ जों बिदिनो नोजोर होदों बिदिनो जोङो गाइड खालामदों आरो दा बियो सासे मोजां नोगोरारि जानानै थांनानै थानो लुबैदों। दा बियो स्किल माने गावनि आथिङाव गावनो गसंनानै थानाय बे लाइनखौ बियो गोसो होदों। खारन आजिखालिनि जुगाव साख्रि बाख्रि मोननांगौआबो गोरलै नङा गुबुद बादायलायनाय जायो। दा बेखायनो बियो दा मोनसे गावनि थांनानै थानायनि थाखाय आखाइनि हाबा बे सोलोंगासिनो दङ। आसाम सरकारनिनो मोनसे स्किल डेभेलपमेन्ट बेवहाय बियो एडमिसन लानानै फरायगासिनो दङ। जोंनि समाजाव गोबां थाखोनि सुबुंफोर दं जायफोरा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हाया रां रुफानि आंखालाव। दा माहाजोन थाखोनि लाइमोनफोरखौ नोंथाङा बेफोर सुबुंफोरखौ सहाय होनो थाखाय मा खावलायहरगोन? दा बेनो जोंनि समाजाथ' रांखान्थियावथ' गोग्लैसोखानाय आरो रांखान्थियाव उन सोनानै थानायनि थाखायनो सोलोंथायावबो गोग्लैसोनाय बा बायदि बिथिङावबो जोङो गोग्लैसोनाय। थ' बेखायनो जोंनि हारिया बा जोंनि समाजखौ जौगाहोनांगौब्ला जोङो गिबियाव सोलोंथाइखौ जोङो जौगाहोनांगोन आरो बे सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय सोरबा न'खर बा सोरबा फरायसा बिमा बिफा बिथांमोन नाजाब्लाल' जानाय नङा। दा जोंनि समाज नाङैनो जायफोरा हायो मदद होलायनांगोन जायफोरा गोसो जायो हारिखौ मोजां मोनो बिथांमोना आवगायबोनांगोन आरो बेबायदि आवगायबोआब्ला जोंनि गोग्लैसोनाय जोंनि जे माखासे न'खरफोर दङ बैयो उन सोनानै थालांबाय थागोन आरो। थ' बेखायनो आङो खावलायो जोंनि समाजाव जायफ्रा दिनै मोनसे मोजां पजिसनाव दङ रांखान्थियानो जा सोलोंथाइयानो जा दा बायदि बिथिङाव फालांगि मावगिरियानो जा बिथांमोना जाहाथे जोंनि समाजखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबायदि मोनसे उनसोनाय ओनसोलाव जे माखासे मेलेम गोनां फरायसाफोर दङ जायफ्रा जोंनि गोदान सोलोंथाइनि जे सुजुग सुबिदा बेखौ मोननो हायाखै बेफोरबायदिखौ जोङो मिथिहोनायनि गेजेरजों सोराङाव लाबोनो जोङो मदद होलायनांगौ बेखौ आङो खावलायो। दिनैहाय जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो नैबेवहाय बेंटल गेटनि साहा थानाय जे सुदेमपुरि गामिनि थागिबि रोहोसा ब्रह्म आदानि जे न'आव मोनसे थेलेबलेब मोनसे हाबाफारि बे हाबाफारियानो जाहैबाय जे थांनाय 2018 मायथाइयाव खुंग्रिं सामफुर बालाबारिनि सासे गोरिब न'खरनि सासे फरायसुलि बै फरायसुलिनि जे गोजौ सोलोंथाइ लानाय बे गोजौ सोलोंथाइ लानायखौ लानानै जोङो थांनाय बे 2018 मायथाइयाव जों मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जिहेथु बै गामिनि सासे फरायसुलि जामिनि बसुमतारी होननाय फरायसाया जेब्ला मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादोंमोन। बे उथ्रिसार जाखांनायनि उनाव जिहेथु बिथाङा गोजौ सोलोंथाइ लानायनि परिबेस गैयामोन बिथांनि न'खरा खुब गरिबमोन। बे गरिब न'खरखौ नायनानै आरो बिथां जामिनि बसुमतारीनि जे सोलोंथाइ लानो गोसो जानायखौ जों मोनदांनानै जोङो नैबे बेंटल गेटनि साहा थानाय सुदेमपुरि गामिनि थागिबि जा रोहोसा ब्रह्म आदा बिथांजों रायलायनानै आरो बिथांनि जे गोसो जानाय जामिनि बसुमतारीनि जे गोजौ सोलोंथाइ होनो जे बेवहाय हेफाजाब होनो बा मदद होनो गोसो जानाय बेहाय बिथांनि जे आग्रह जानाय बेखौ लानानै बा बिथांजों जों सावरायलायनानै जोङो जामिनि बसुमतारीखौ जा आदा रोहोसा ब्रह्म बिथांनो जों गथायदों आरो बिथाङाबो जामिनि बसुमतारीखौ बेनि जे फोरोंनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो दायथ'खौ लाजोबनानै बिथाङा थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम आरो इयुनावबो बिथांनि जे गोजौ सोलोंथाइ लानायाव मोनसे मैखोम दायथ' लानानै हाबा मावबोनायाव दिनै जामिनि बसुमतारी बिथाङा जे गोजौ सोलोंथाइ बेखौ मोनफैनो हाबाय होननानै जों बुंनो हायो। मानोना
थांनाय 2018 मायथाइयाव मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बिथाङा गेजेर गोजौ फरायसालिखौ हायार सेकेन्डारिखौ बिथाङा आदा रोहोसा ब्रह्मनि अननायाव नैबे बेंटल गेटनि सुरुप स्थिति जे फरायसालि बे फरायसालियाव हायार सेकेन्डारिखौ बियो फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हाबाय। बेनि उनाव बिथाङानो बङाइगाव कलेजाव मुं थिसननानै होनानै देग्लायनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव बिथाङा फार्स्ट क्लास पास जानो हाबाय। बिएआव फार्स्ट क्लास पास जानो हाबाय। दा बे रिजाल्टखौ मोननानै जों खुंग्रिं दालाइसा एबसु हिसाबै जों बिराद गोजोननाय मोन्दों। गोजोननायजों दिनैहाय नैबे न'खराव फैनानै जोङो जामिनि बसुमतारिनो जोङो मान बावफैदों। लोगोसेनो जितु जामिनि बसुमतारिनि जे गोजौ सोलोंथाइ लानायाव आबुं दायित्व लानानै बिथांखौ मदद होबोनाय जा आदा रोहोसा ब्रह्म आरो बिथांनि अनजालि बिसि मानगोनां बिथांमोननो गांसे गांसे आर'नाइजोंब्लाबो जोङो मान बावफैदों। मानोना बेबायदि बिथांनि बेबायदि मदद होनाय जुदि मोनामोनब्ला जोंनि जे जामिनि बसुमतारि बे बिथाङा बेबायदि गोजौ सोलोंथाइ मोनामोन जों बेखौ बुंनो हायो। आरो बिथांनि मददआव बिथांनि अननायाव बेबायदि सोलोंथाइ मोनखांनायनि उनाव जों दिनैहाय गोग्गानो हायो खुंग्रिङाव सासे आइजो मानसिया सासे हिन्जावसाया दिनैहाय बेबायदि गोजौ सोलोंथाइखौ मोननो हादों। दा बे जोंनि थाखाय खुब बाख्नायथाव। बेनिखायनो जोङो जोंनि खुगानि रावजों बिथांमोननो जों बाख्नायनो हानाय जोंना राव गैया। दा बेल' जोंनि खुगानि रावजोंनो जोङो बाख्नायदों। मानोना बिथांनि अननाया अराय जामिनि बसुमतारिनि जे थांनानै थानायाव बोर जानानै थाबाय आरो इयुनावबो बोर जानानै थागोन जों बेखौ फोथायनो हायो। बा बिनि थाखाय जोङो बिथांमोननो मान बावो। आं सासे सुदिमपुरि गामिनि सासे गारजेन। दा बे सुदिमपुरि गामिनि गारजेन जानानै आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों। जोंनि लागो सुदिमपुरि गामियाव जोंनि रोहोसा ब्रह्म जोंहा बिथाङा दिनै खुंग्रिंनिफ्राय सासे मोजां फरायनाय गथ' बेखौ मोजां फरायनाय हिसाबै न'खराव एसे हायै हिसाबाव जोंहा रोहोसा ब्रह्मआ दिनै जोंनि सुदिमपुरि गामियाव गावनि न'खराव लाबोनानै बे गथ'खौ मोजां स्कुलाव फोरोंफैदों। फोरोंफैनानै दिनै बेंटल गेट दिनै सुरुप स्थिति स्कुलाव दिनै माबानानै मोजां नाम्बार लाखिनानै दिनै जोबथा दिनै बङाइगाव कलेजाव खालामनानै मोजां दिनै रेकर्ड मोजां खालामनो हादों। दा बेबायदि हिसाबै आं जोबोद गोजोनदों जोंनि बर'नि गेजेराव दिनै बिथोरा जायगायाव गोबां गथ'फ्रा गोबां गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा फरायसा गथ'फ्रा दिनै फरायनो सानो खिन्थु हास्लाबजोबा ओरैबो हास्लाबजोबै माबायाव जेरैबो गोदोनानै थायो। दा बेफोरखौ जों दिनै नुस्लाबैयाव जों बिसोरखौ जों माबानो हायो हिसाबाव बेबायदिनो दिनै जोंनि सुदिमपुरि गामिनि रोहोसा ब्रह्मआ दिनै बेबायदि गथ'खौ अनसायनानै दिनै लाबोदों। बेबायदियैनो जाहाथे इयुनावबो जोंनि साफ्रोम गोरों गोराफ्रा बेफोरबादिखौ माबानानै बिब्दि जुदि जोंनि बर' गथ'खौ फोरोंनायनि जुदि बेबस्था लायोबा फोरोङोबा दिन्थियोबा जों गोजौ थाखोआव जोंनि बर'आ जों गाखोनो हागोन। आरो जोंनि गोरिब गुन्द्रा गथ'फ्रा दिनै खाबु मोनगोन आरो लामा मोनगोन। बेखौनो आङो साफ्रोम जोंनि ओनसोलनि जोंनि साफ्रोम बर'आ बेबायदि थुलुंगाखौ जाहाथे होयो बिदि होनो थाखाय आङो जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं खावलायबाय। दिनै दाब दाब जोंनि बिथोरियाव गोदोनानै थानाय जायगाफ्राव बेफोरबादि जुदि दङब्ला दिनै बेफोरबादि गथ'फोरखौ जोङो लाबोनानै जुदि मोजां फोरोंनो गियान होनो हायोबा दिनै जोङो बिसिबां जों देरखोगोन बिसिबां आवगायगोन बेखौनो आङो दिनै जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ आङो खावलायबाय। आरो आङो गिबियावनो बयनिसिमबो आं साबसिन आङो दिनै साबायखर बावगोन जोंनि सुदिमपुरि गामिनि रोहोसा ब्रह्म दिनै जे बेखौ गोसोखां माबाखौ दिनै गियान होदों बर'नि गियानाव बेबायदि गियानखौ जाहाथे बयबो होयो बिदि होगोन होननानै आङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायनानै दिनैनि आंनि बे बिबुंथिखौ आं नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा?
गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।